हेलो एवरीवन, हाय हेलो फ्रेंड्स, वेलकम माय धमाका के ब्लॉग्स यूट्यूब से मैं आप लोगों को स्वागत करता हूँ। दिनैनि भिडियो धमाका रोस्टिंग भिडियो आरोना थंबनेल आरो टाइटल नायनानैसो गोमानो मोनखाबाय मा जाहोननि भिडियो होमबा डिसक्रिप्शनखौ लागायनानैसै। हिन्जावफोरा मा मोनसे बुस्थुखौ सेरना नायना आस्रिना लायो दे। अरे मा बुंदोंलै खोथाखौ साफा साफि बुं। फायलाय आं देखायना हानि माखौ सोना लायो। हिन्जावफोरा मा मोनसे बुस्थुखौ सेरना नायना आस्रिना लायो। नोंनि साइजआ नोंखौ सोना लाखानाय बायदिसो नुखायो। सेंग्राफोर 147 लावदां 147 नोंसोर नुबा गोमालायगोन नै। थालिर थाइसे नुनो हाया, फान्थाव थाइसे नुनो हाया, बेफोरबायदिखौनो सोना लायो नामा? थुथि माबायदिनो थालिरा नै बक्सासा जायालाय माथो जागोन बिलाय, हर सान दिने राति बेखौनो सोनानै लाबाय थायोब्लाय। AK47 फाग्लासो गुलियानो माहाबा नांलाय लांदो। असाइसनो सोदा बे थालिदा असाइस जालांबाय साला। भिडियोखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। जेसेनो हायो कमेन्ट खालामदो आरो जेसेनो हायो शेयार खालामदो ना माथो बुङो, आरो लोगोसेनो साबस्क्राइबबो खालामनो दाबाव नाङा बिदि बायदि भिडियो मोनबाय थानो। होमबा बेसांसिम भिडियो लभ इउ, नेक्स्ट टाइम लोगो मोनलायगोन।